बे फिग ब्राजिलियन फिग बियो औ बेना केजिसेयावनो 500 थाखा तो जेबो लगे र' बेले देखने जोङो नै आसाम फुड फरेस्टआव दंफैयो आसाम फुड फरेस्टआवहाय फैनाया एसे लेट जाबाय थेवबो एसे नायनो फैदों बारा गाहायाव खालामबा एक्चुअली सेवो बेनो ना थाइजौआ फांसे लांसै नोंसोर लाना थांफादो लकेलबो फैदो रौतानिया फुङावनो नेफैदों खान्थालनि थाखाय ओमफ्राय जों होमबाना जोंनि गारिया आधा आधिबो खालि जायाखै ट्राक गंसे थांनाय नुदों ना दामखौ बे गारि नैबे थाइजौआ बोसोराव खनथाम थायो जाहैदों बिदिनो थाबाय थायोना बिथाङा लानो नागिरदों फांनै लानोसै नों फांनै लानोसै ना दे लादो दे नोंसोरनि पसन मथे बासिना आं मालाबा लांसै आंना ओरै गायसारनांगौल' फैलास ओरै बारिना लगायनांगौ नुफेराखैनो दहाय खोन्थादों आदाखौ आदा नों मा लाखो आं बे बोसोराव खेनथाम थायग्रा थाइजौखौ लाबाय आच्छा बेनिफ्राय मेंगस्टिन होननाय मोनसे फ्रुइट दङ बेखौ लाबाय आच्छा दा बेखौ जायोबालाय बिराद भिटामिन जायो आच्छा थिगानो मोनसे फुड साप्लिमेन्टाव बे बुस्थुखौ होयो आरो बेनिखायनो आं लानाय जाबाय आच्छा आं मोनसे खोथा सोंनोसै औ बे जायगाखौ सोरनिफ्राय बबेनिफ्राय खोनानानै दिनै नुजाफैनो हादों आंथ' बिथां आलफ्रेडनि जि मिडियायाव होनाय ससियेल मिडियायाव होनाय बेखौ नुनानै आं दिनै बे मेदामनि नार्सारियाव फैनाय जादों आच्छा दा दिनै बेयाव फैनो होननानै सानबाय थाखादोंमोन आं दिनै आं फैबाय नुफैबाय थिगानो दङ लांना नायनि एसे ट्राइ खालामना नायनि बहुद रोखोमनि फिथाइ सामथाइनि बिफां दङ नाथाय मोनानाय हिसाबै आं बे थाइजौ माने बोसोराव खनथाम थायग्रा थाइजौखौ लाबाय आरो मेंगस्टिन होननाय मोनसे फ्रुइटनि बिफांखौ लाबाय गारियाव जागोन ना जाया बेबायदि जागोन लाबाय होमबा फांनै लाबाय नै बोसोराव खनथाम थायग्रा थाइजौखौ लाबाय बिथाङा फैदो होमबा बिदिब्ला खिथाब्लांनाया नोंनिखौ आरो प्लास्टिकखौ आंनि आलिखौ होसिगोन ना नोंनिया बे फांनैया थांबा जाबाय आलादा आलादा आं दा लाथ'ला न'आव थांनोसैबो लांफैसै जयैनो थांबाजों प्रब्लेम गैला नोंहा जायो खिन्थु दा नै मबाइलाव बैलाय बैखौबो लायोबा आंनि नै थासिखौ किउआराव होनोसै आं प्रब्लेम गैया दे दानिया मबाइलजोंनो पेमेन्ट खालामनो हायो केसानो गैखाया जोंनाव केसलेस बेखौ लाबाय आच्छा बबेखौ लानांगौ दादाया बेनो जाहैबाय मेंगस्टिन बेखौ जायोबानो मानसिनि हिउमेन बडिया बिराद तागद जाबोयो माखासे बेमारनिफ्राय बारग'यो माखासे फुड साप्लिमेन्टाव बिनि फिथाइखौ होनाय जायो आं बेखौ माखासे ससियेल मिडियायाव मोननाय जायो बेनिखायनो बे मेंगस्टिन होननाय बिफांखौ लाबाय फिथाइ बे बिराद गिदिर जायो बिफाङा गिदिर मानि जायो फिथाइया गोजा नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामबा मोननो हागोन मेंगस्टिन होननाय फिथाइ बेनि उनावसो बेखौ बिसिनानै गायदो बेबो रानखावनायबा एसे दैयाव सोमब्रनांगौ आंनि बेखौ जों दा जाबाय दे दै हैनांगोनब्रा Ahora ya, besar la इसको पकड़ो हाँ Bibuda बेखौ सोनाहरलाय आदानो बेखौनो होनांगौलै आंनि खबर बेलाय माबा उदालगुरियाव मोनगोनबालाय आरो उदालगुरियाव लानोसै आं कार्बिआलं थांबासो लानोसै उदालगुरियाव मोनगोनब्रा मोना मा उदालगुरियाव मोनगोन बायदि नुयो उदालगुरि नामा जों उदालगुरिनिफ्राय कार्बि
जोङो दा गय नागिरदों गाहाय गाहायावनो थायग्रा जाहैदों बेखौ जों नागिरदों जोङो मोनसेखौ बाख्नायनांगोन जेराव मानगोनां आलफ्रेड आदानि इउटुबाव बा बिनि फेसबुकाव होनायखौ नुनानै दिनै जों बेखौ मिथिनो मोन्दों बेखौनो जों नायनो फैदों नै बेनो जाबाय गया गाहायावनो थायो जाहैदों बे गया